Birthday nengah mau ngasih sahabat. Birthday. Birthday boy hani. Rara, dek cuma ke. Iya kan. Halas. Birthday boy ini, birthday boy ha. Nah, mama sudah dong gitu dong. Apa nama aja semua. Mudah langsung. Akas bay. Oh, enggak. Senada. Bisa di gemlani tapi. Ang dugi beres na besi bafung ombak kamani mau bay efai ini. Ombak dosin udah alas fैगासिनो dong arena. Soरबा फैबाय ओमफ्राय दायो खावसेया मोनफैथ'वाखै बुहुद खामानि मावगासिनो दङ नैखौ जोङो आबाया हेबनाय आखिनाय आरो इखौ कालार फोननानै ओमफ्राय इयावबो इनि बार्थडे दं जोंहा नै दिनै सोरनि बार्थडे नोंनि Bo. Nungni? Bye. Numa ang video selesai. Paglan mukanya manusia zakura. Kata Mina dan naik kau. Moजां दानदो सुन इखिजा गन दानदो जोङो नै गन पापरनिफ्राय गन खालामदां गन खालामदो आरो ना पापर नाथाबनो पापर नाथाबनो माने हायखांनो ना बार्थडे फिसा पार्टी दं आरो जानाव फिसा माने गिदिरानो फिसा नङा आरो नङा बार्थडे बैसो खोन्थानो रं ओइ र ओरै फैलाय ओरै फै बार्थडेनि हौवा गोदान बार्थडेनि हौवा गोदान ओरै फै ओरै फैलाय ओइ नै बार्थडे बयहा नै Rara, dek cuma ke. Birthday boy ani. Birthday apa legendary video. Ini birthday boy ani sana. Baiklah, legendary actor video ini. Nih. Legendary actor video serius. Finally ini mau ngasih apa mana? Legendary actor video ini. Kamu nak naik lah bocah. Yang pasti kamu tak ketahui. Iya birthday boy kebam nak debam. Cenglah konser gitar. Cenglah naik naik ini. Birthday nengah mau ngasih sahabat. Birthday ya kan. Halas. Birthday boy ini, birthday boy ha. Nah, mama sudah dong gitu dong. Apa nama aja semua. Siang berat hayun matu ntarlah. Madu aku jaga dalai. Oh, siapa orang kalmanya? Sudah musuh berasa macam uji kau coba. Sih berentarlah macam. Bisa hilang, rengi hilang galang kasih. Ini lebih siapa saya? Dayo जों पापर सावदों लोगोफोरनि ओमफ्राय नैखिजा सोरां सावदों ओमफ्राय रातुल सोदों रोंबांथारा मानसिया नै ओमफ्राय आं होग्रा इसोर बिसिनो रोङा आरोना पापरखौ दोनथ'दो खाथेना दोनथ'दो सारायसे जाग्रो माबा खिरखासे जाग्रोथोंसै बेदर एवगासिनो लोगोफोर ओंखाम संगासिनो इखिजा ना बेदर ओमफ्राय जोंहा इखिजा फुजा होगासिनो आरोना ओमफ्राय आं माबा माबि खामानि मावनायखाय आं फुजायाव थाथ'वाखै एबार इखिजा बेदर ना एवगासिनो ओंखाम संगासिनो मा मोना ओमफ्राय बियो सोरां ओमफ्राय नैखिजा मबाइल नायबाय दं रातुल नै ओमफ्राय दायो लोगोफोरनो ओंखाम होजेनबाय फार्स्ट दा ओंखाम होग्रोबाय आरोना नै फुजा थुजा जोब्बाय नालाय जाहोग्रोबाय फार्स्ट जाजेनबाय आरो नै ओंखाम जादों दायो माबानि नांगौ मासना नांगौ ना जा नांगौ नामा दिजामलाय सानबोला नांगौ नांगौ ini no izak mas second tip दादा नांगौ मोनो फार्स्ट टिपावनो जाखांबाय जाबाय बिसोर saat menjatuhkan nama ayong naman namin ayong na ayong tuh lasa mana mau ini ayong nam kari ya ini nani naman serang na saja naman lang James ayongan
나 지금 그나 마크. Iku seru nai, iku seru nai, iku seru nai, iku seru nai. Ro, iku seru nai, seru nai, iku seru nai, seru nai. Kenda, tada bungkus. tada bungkus udah. Dah puan dulu. Cuma apa bumper kejinan. बिराद मोनालायबाय आरोना आं रेकर्डखौ लाजोबनो हायासै केक हानायखौबो आं लानो हायासै आरोना इसे लादोंमोन आङो दाख्लैनो एगारखादों आरोना एसखौ ससे लानायखाय ओमफ्राय बेवहाय होआसै ओमफ्राय नै मोनालायनानै जोंहा मोना थानो मोनाखै सानावबो ओंखाम जानानै ब्लड टिउसनाव थांबाय टिउसनानो मोनाबोलायो ओमफ्राय मोनायाव जाफैबावबाय आरोना एखेबारे थानोनो मोनासै गथ'आ मोनायाव खनसे खुरना होबावबाय आरोना बेनो ओंखाम ini dia portik karena kan mau ini gelas monakai. र' लायनि आं नोंबो नांगौ फाजाखो र' जाबाय ना नांबावगौ नांला